अनुपमा सिरियलनि मिउजिक गुनगुनायबाय थारमाने इयो सानबाय थादो दा बेफोर सिरियलखौ आं लाखिगोन बुखार बे मा इबो बुखार अरे यार इमान बरिया गान खोनासंबाय थादो नों टिभि चेनेल मान दानना दोनजोदो इखौनो बुं नोङो मु दानदों आंलाय ओमफ्राय टिभि चेनेल मानो मोनसेबो ओंखाराखै मा नायो नों टिभि चेनेलाव आं मा सिरियेल नायो अरे सिरियल नायोथ आं स्टेप बाय स्टेप नोंखौ बुजायनि क्राइम पेट्रल नायो आङो क्राइम पेट्रल इमान मोजां देखायो सिरियेल नायो क्राइम पेट्रल आरो बिग बॉस मोनथाम बुस्थु नायो मोनथाम बुस्थु नायनो कारणे जबरदस्ती आंखौ बुंबाय थादों आंनि कारणे चेनेल एक्टिभ खालामनांगोन होननानै नों दाननो मानो नांगौ आं नायबाय थायोना आरे खोनासं आं गथ'खौबो नायो बिखौबो नायो आं गावनि थाखायबो आंनो टाइम नांगोन ना थ' आङो टिभि सिरियेल नायनानै आरे नों इउटिउब खालामनाय मानसिया इउटिउबाव बिनानाव मुवा बिफं मुवा खदाय कमेन्ट खालामबाय थायो भिडिअ मानो हेगाराखै ना बिसोरनो भिडिअ बानायनाय नोंबो दा सिरियेल बायदि नोंनियाबो मोनसे जाबाय नों दैलि मोनसे नङा मोनसे होखानांगोन होआ मुवा नों माने मा इउटिउब बिग बॉस नाय दे बिग बॉस नायबाय दे क्राइम पेट्रल नायबाय दे आं क्राइम पेट्रल नायथोन बेखौ गियान मोनथोन नासो होबाय साला क्राइम पेट्रल नायनानै अफिसनिफ्राय मबाइल चेक खालामबाय थायो सोर सिख्लादो रायलायदों सोरदो रायलायाखै हेन टेन नों रायलायबाय थायो सिरि बेनि उनाव बिखौ नायनानै आरो मा खालामगोन हारामिया आंखौ उरना थाबा हराव उरुबाबो नायखामाबाय हागोन आं बरियानो उरुलाङो आरो हराव उरुलांबाथाय इयो सिरि उथिनानै मबाइलखौ चेक खालामाबाय बेनि उनाव सेर नायबाय थायो आं मेगनखौ फिसा एकदम मावजिनिखौ खालामनो नायखामायो ओमफ्राय मानसिया डाउटफुल टाइपनि जाबाय मबा आंखौ सेथेना बुथारगोन माने होननानै क्राइम पेट्रलाव जासोयोना मेन्टेल जायो बेखायनो आङो गिनाय मोननानै ना क्राइम पेट्रल उरायना होबाय साला माथि सिरि ब्लेड गोरनाव हाना दोनगोन हिसाबानो गैया बेखायनो उरायबाय आरो मा दे नों इखौ दानबाय मान नों सिरियेलथ' दोननांगोन ना मोनसे नों स्टार प्लास जिटिभिखौसो दोननांगोन ना सिरियल थां कोनो दिन दोनखाया एकली बाथ्रा बुंदों नों सिरियलाव मा नुयो सिरियलाव आं खमाय नायबाथाय आङो सिरि मबाइल आं मबाइलखौनो गारनानै नायखामायो अबजारभेसन खालामनो गारनाय आरो मा नायनो बै सिरियलाव सोरनि हिनजावखौ सोर सेनांगो हा मोजां मोनखाना थादो गासिनो बिखौ माबायदि जलन खालामनांगो मालायनि हौवाखौ माबायदि सेनांगो बिखौल' धान्दा आरो मा बिखुमजोदो माबायदि रायलायनांगो बिखुमजोदो माबायदि नांलायनांगो बिखुमजोखौ माबायदि साक खालामनांगो मालायनि हिनजावखौ सेनाय मालायनि हौवाखौ सेनाय बिखौनोल' आरो बिग बसखौथ' भुलावबो नायनालै भाइमु रुम सिङाव थाबाथाय असिनाखि मानसिजों थाबा बा न'खरनि मानसि थाबा माबायदि अनलायनांगो माबायदि रुमु रायलायनांगो बिखौ सोलोंनांगो माबा नांलायनोसै एनि टाइम मायबा मोनसेल' बाहाना मोननांगो नांलायना इसोरनिखौ नायनानै आंबो न' फैबा मायबा बुंबाथाय आंखौ मायबा टें रागा जोंना साला बिग बसखौबो मारो गलि उराय आं दा अनुपमाखौ नायोना अनुपमानि दा अनुपमाखौ नुबाथ' बिराद रागा जोंनो खारो आङो साला अनुपमा सब सिरियलनिनो मोनसे मिउजिक थायो हा सब सिरियलनिनो मिउजिक थायोबा आं बुरैखौ अफिसनिफ्राय फैनानै बुङो ओइ दै लाना फैसन ना इनो दै लाबनो होबाथाय इयो थांबा एकदम होफैया आरो सिरि थाबाय थायो आरो एगेन आङो बुंफिनो इखौ ओइ दै लाना फै होनबा सिरि थाबाय थायो इनो आं नोमा न' थांबाथाय नोमा न' खाथियाव थांबाथाय एकदम गुनगुनायबाय थायो मा गुनगुनायबाय थायो अनुपमा सिरियलनि मिउजिक गुनगुनायबाय थारमाने इयो सानबाय थादो गाबोन मा फैगोन एपिसडआ साला बै अनुपमानि कारणे दैबो बावगारलांबाय दा बेफोर सिरियलखौ आं लाखिगोन आरे मिनिदों मोनो सिरियलखौनो राजाबाय थायो गानखौनो राजाबाय थायो साला आंबो दै लाना फैनानै बा साला रागा जोंबायना आङो मबाइल थिखांबाय आरो टाटा स्काइआ मा मबाइलनि एक्टिभ जायो मबाइलनि डिसकानेक्ट जायो रागा जोंना साला खाला माबायदि नायो मबाइलावनो चेनेलखौ एक्टिभ खालामनो हायो ओमफ्राय आरो दाननोबो हायो थ' ओंखायनो राजा खिथिदो आरो सिगां हायोमोन ना बुङा माने नों मबाइलाव दै बिबा खालि अनुपमानि गान मायबा अनुपमानि गान दै बाथरुमाव दुगैबा बिनिनो गान माने सानबाय थागोन आरो अमुकआवथ' स्टप जाबाय गाबोन मा जागोन आं अफिसनिफ्राय फैनाय टाइमखौनो मिथिया बियो आखाम संनो बावगारलांगोन खिन्थु बै सिरियलनि टाइमबा ना आखाम संनायखौ गारनानै ना आखाम मोनसिगोन आरो बेखौ गारनानै सिरियल लगायना नायबाय थागोन बेनि उनाव आखामा खामलांबाय आखाम खामलांलायो हो
आखाम संनो बागरलायलाङो खिन्थु बे सिरियालखौ नायनो मोनुथायो सानना नाय मा बेफोर मा एकता कापुर जानो हागौ एकता कापुरनो बेलेग एकता कापुरबो जानो हागौ डाइरेक्टर सब सिरियालनि आं मिथिया बेलेग बेलेग डाइरेक्टर थायो नों सिगाङै बे रायख'नि सिरियालखौ मानो नायोमोन बुं मा रायख'नि सिरियाल आं बेफोरखौ बास अबजार्भ खालामनो गारनो नायोमोन आं गेजेर गेजेर मालाबा सिरियाल नायालासे नोंथांमोना दा बुंगोन जे सिरियाल नायाबा आं माबायदि काहिनिखौ मिथिदों होननानै आं बि नायबाथाय आङो सिरियालखौ नायो अबजार्भ खालामो जाहाथे बिनि माइन्डआव आसार जाया होननानै मानो सिरियाला मोजां नंगौना नङा मोजां बायदिबासो बिखौ नायनो होयो आं गाज्रिबा नायनो होआ बेखायनो आं सिरियाल बि नायबाथाय ना मबाइल आङो माबाफोर खामानि मावबा बा लेपटप माबा खामानि मावनायनि गेजेरावबो एसे आं सिरियाल ध्यान होयो बेयाव मा टपिक दोङो मा टपिकनि सिरियाल जुदि मोजांबा बास अके मोजां नङाबा लोगो टेक दरकार गैया हायसो हायो इमान अखान्थिखा मानसिया माने मबाइलाव इमान नायबाय थाबाबो नों खोमान नायदों नों खोमान नायनो लागा नोङो गियाननि नाय मायबा नाय गियानखौ नाय एनि टाइम गियानखौनो नायबाय थाबा मानसि मा जानो बिखौनो बुंबाय थायो यार नोङो इउटिउबानो फेसबुकाव मालायनि फट' नायबाय थायो लांगाखौ नुनानै लांगाखौ आंबो बिबायदि गाननानैबो बि मालाय हिर'इन बि हिर'इनाथ' गानखागोन बिनाव थाखा फैसा दङ बिथ' गानखागोन ना नोंथ' हिर'इन नङा नोंनावथ' फैसा गैया नों बिबायदि जानो लुगैबायथ' जानाया नों खिन्थु बिखौबो नोंनि आथिं सिङाव लाबोनो हायो माबायदि नोंनियाव बहुत टाइम दङ नोंथ' दासो 22 बोसोर बाथ्रा आरो नोंथ' दासो 22 बोसोर 40 बोसोरथ' जायाखै बहुत समय दङ 10 बोसोराव नों एनका फराय जिके फराय जेनेरेल नलेज फराय एकदम गियाननि धर्मनि बिखय फराय एनका फराय माने गियान इयाव जमा खालाम गावनो फैसा नोंखौ होसोना फैगोन बै हिर'इन जायखौ नों दख'ना गाननाय नुदोंना बेबो नोंखौ माताजिनो खुलुमबायगोन मिथिबाय बेबायदि जा गोदोर मानसि जानो सेस्था खालाम बिनि फटक नायस्लायस्लाय फिलिं खालामस्लायस्लाय आंबो बेबायदि गाननायबा बेबायदि नुगौमोन हेन टेन होननानै सानस्लायस्लाय नोङो गियान अर्जन खालाम बास नों सेस गियान ला बिनि उनाव बिखौबो नोंनि आथिं सिङाव खुलुमबायगोन हे माताजि आंनो आरो फैसा मोनबावथों आं मा खालामबा हामगोन नोंनियाव एडभाइस लाफायगोन मिथिबाय माने बै मानसिया नोंखौ फल' खालामगोन इउटिउबाव फेसबुकाव नों जुदि नुनायाव मोजां नङाबा नोंखौ ये तो रीना माताजिसो देबिसो बेखौ फल' खालामनि होननानै खालामगोन दिनैनि दिनाव मदिखौ सोरबा फल' खालामनो होयो मदिया बुङो आंखौ फल' खालामनानै रावबो बुङा मदिया मालाबाबो बुङाखै आंखौ फल' खालामनो खिन्थु मदिखौ जों मानो फल' खालामो बिनियाव गियान दोङो बिनियाव मोनसे गुन दोङो बेखायनोथ' जों फल' खालामो गुन गैयाबाथ' फल' खालामनाय नङा बेखायनो नोंबो बेबायदि मोनसे जानो सेस्था खालाम इउटिउबाव मानसिफोरा सिख्लाफोरानो जा सेंग्राफोरानो जा सिङाव इन्सटाग्रामनि फेसबुकनि लिंक होयो जै लिंकआव क्लिक खालामनानै आंखौ फल' खालाम होननानै आरे फल' खालामनो गोसो जायोबा फल' खालामखागोन आंबो होयो आं बुङाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गोसो दोङोबा खालामगोन गोसो गैयाबा खालाम नङा होमबा निमाहा हो दे बारा बुंनायनि खारन थ' जास्ट जिर'क शांत मानसिया शांत दा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै एकखौ साबस्क्राइब खालामखाय आं बिराद रागा जोंदों आंखौ दयनिफ्राय एदाव बेयादो बुंबाय था आंनि चेनेलखौ एक्टिभ खालामनाव अनुपमा भाभी जी घर पे मालायनि हिन्जावखौ मालायनि हिन्जाव अरे इगिदि सानबायाबा दुनिया मा जानांगौ दिसन यार इमान एडभान्स मुनिफ्राय मोनहैबाय मानसिया बुङो माथा गैया ब्रेन गैया नोंनियावबो बहुत ब्रेन दङ आं बुङो इखौ नोंबो बहुत ब्रेन गियानि मानसि जा बिगियान मानसि जा बहुत गियाननि बुस्थु दङ इफोरखौ नायनानै गियान अर्जन खालामनांगौ आंना माथा गैया आं हाया नोंबाय दे हाया बहुत सैतान आं बुङो इखौ मबाइल उल्टा सीधा नायना मोजां बुस्थु नायनानै इ मा बुङो आं एखौ नायलिया मबाइलबो नायलिया हेन नायलिया होननानै आरे जिअ सबखौ मोनो मा नायदों मा नायाखै आं फाइना अफिसनिफ्राय फैनानै जिअ डाटाखौ नायफैयो बेसां एमबि इउज खालामखो 500 MB 600 MB इउज जाना थायो मायाव एमबि इउज जायो बेखौथ' मिथिगोन आं वाट्सएपआव जायोना फेसबुकाव जायो फेसबुकाव एमबि इउज जाजोबना दोङो थ' आङो फेसबुक खैनिखौ खुलिनो नायो फेसबुकखौ नायबाथ' क्राइम पेट्रल हेन टेन बेबो सिरियालानो सैमानि लानजाया मालाबाबो सिदा जाया बिदिनो बिबो माथा गैयाबा इनाव दिमाग गैयाबा होमबा टिभिखौ बन्द' खालामनायनि उनाव फेसबुकाव नुगोन होननानै बि माबायदि मिथिनानै थांखो होमबा बिनाव माथा दोंनाय गैया होमबा बे मानसिया फरायबा मायबा गियाननि बुस्थु नायबा बिनाव गियान फैगोन ना फैया बेखौ बुं गियान फैगोन ना रायजोफोर आंनिया जिसनि गियान नांगौ जाबाय मिथिगौ आंनो इमान गियान नांलिया आं अबा मस्त मन्त्रि गोदोर जाहैया नै
आंनो जानो गोसोबा जानो हायो मिथिबाय मन्त्रि जानो गोसोबा नोंबो जानो हायो आंबो जानो हायो खिन्थु गोसो नांगौ कनफिडेन्स नांगौ गोसो गैया मानो होनबा आंनिया गोसोआ माने आंनिया हाउस वाइफ जानाय गोसोखा हाउस वाइफ जानो गोसो दंना हाउस वाइफ ना नोङो नोंनि गथ' गथायबो दङ ना गथ' गथायखौ नायनांगौ थ' गथ' नोंनि कारने नायना नों गथ'नि कारने नाय नोंनि कारने गथ'नि कारने नायना आं दा आंनिया दा जेसिनि फरायहांबाय आंनिया जेसिनि फरायहांनाय बा आंनिया जेसिनि गियान दोङो बेखिनि आंनि कारने जथेस्थ मानो होनबा आंनि बेखिनि गियानखौ आंनो गथ'नो फरायहोनो नोंनि गियानखौ नोङो थलायाव खाथुमनो खानानै बाकस सोना दोन बेफोरखौ नांलिया नों दा गथ'नि कारने मोजांके फराय थ' गियाना सोबनियावबो दोङो भाई एसे बाय बारा बुंबाय आङो रागा जोंना दंमोन दिनै नोंथांमोनखौ रागा जोङाखै नोंथांमोना जुदि गाज्रि नांदोंबा बिनि कारने आं निमाहा बिनाय थाबाय आं एक्चुअली बुरैखौसो रागा जोंबाय दोङो बुरैया बुंबाय थादोंमोन बिराद रिक्वेस्ट खालामबाय दंमोन आंनो चेनेलखौ एक्टिभ खालामफिनना हो एक्टिभ खालामफिनना हो होननानै आं खालामखाया सोरबाफोर जुदि आंनि चेनेलखौ नायबाय थादोंबा सोरबा आंनि लोगोफोरा नायबाय थादोंबा नोंसोरनि चेनेलफोरखौबो सिरियेलफोरा दानना दोन सिरि दानना दोन दरकार गैया भाई सोरनि हिनजावखौ सोर गुरि गुरि थांना नोंनियावसो दिगदार जागोन नों डिउटिनिफ्राय फैबा नोंखौ सक खालामबायगोन भाई सिरियेलाथ' बिदि जादोंमोनलै बि थांनानै दिनै आंखौ फनखौ रिसिभ खालामाखै वेटिं मोनबाय थादो अमुकदोथ' रायलायाखै बिदि सानगोन थ' जोंनि कारने लस नङा बे बुरैनि कारने न'खराव जाय हिनजाव थायोना बिसोरनि कारने लस मानोना बिसोरनि दिमागाव न' थायै बिसोरबो उल्टा सिदा सानफ्लाङोथ' बिसोरनिबो भुल गैया एक्चुअली भुला जोंनिनो मानोना न' थायै थ' बरिं जाखायो नङा होमबा थ' बेखायनो हमेशा अलवेज बुजायबानो जाबाय जाहाथे मोजां न' थानानै मोजां गियाननि बुस्थु नायो गाज्रि बुस्थु दा नायथों बेफोरखौ अबजार्भ खालामबाय थाबानो जाबाय आरो मा नायगिराखै गोसोआव मा फिल खालामबाय थादों बेफोरखौबो अबजार्भ खालाम आरो आजिखालिनि हिनजावफोरा बिदिबो दै हौवा थाखानायनि उनाव फेसबुकआव सिरि जायनि मेन नाम्बार होनानै मालाय हौवा डिउटि थांबा रायलायखामायो बेफोरखौबो ध्यान हो खानै खाथामसो आंनि लोगोनिबो कमप्लेन फैदो हौवाया थायो डिउटियाव हिनजावा आरो मालायदो सिरि रायलायखामायो थ' हिनजावफोराबो बिदि दाजा दुखु बिराद मोनलायो हौवाया जुदि बिदि खालामबा हिनजावा जेरैबायदि दुखु मोनो ना हिनजावाबो बिदि खालामबा हौवायाबो दुखु मोनो थ' बिदि खालामनाङा आरो बारा जाबाय दिनै थ' फायलायगोन गेजेर बिदिनो माबा मोनसे टपिक लाना आं बिराद रागा जोंदोंमोन खिन्थु नोंथांमोननि कारने आं बाय दा थान्दा जाबाय रायजोफोर आं गासैखौबो आखाइ खबदबनानै बुंबाय जे आंनि थाखाय टिभि चेनेलखौ एक्टिभ खालामनो थाखाय दोनदाखो बुंहर कमेन्ट खालामबाबो 100 जन मानसिनि चेनेल शेयार खालामना होबाय आदा बाजैनि चेनेलखौ एक्टिभ खालामफिनना होमबाबो आं खालामा चेनेल दं बन्द'खा दरकार गैया बेफोरखौ नायनानै जेबो लाब गैया आलतु फालतु बुस्थु नायनानै लाब गैया गियाननि बुस्थु नाय जाय मानसिया बाय मोजां बाथ्रा बुङो बिसोरनि बाथ्राखौ खोनासं थ' रायजोफोर बोथोरा सालायबाय थान्दा जाबाय आरो कभिडआबो दा सोलिबाय दङ नङा होमबा थ' बाहेरायाव ओंखारबा बाहेरायाव ओंखारा आङो नोंथ' ओंखारा बाहेरायाव ओंखारबा रायजोफोर पाक्का केप गाननानै ओंखारबानो जाबाय खामाफोराव बार नांनो होनाङा आरो गुसु बाराव बारा गिदिंबाय थानाङा बाहेरायाव बारा गिदिंबाय थाना आरो माबाफोर बुस्थु जायोबा खदाय आखाइ सुनानै जा बुस्थुफोरखौ साफा सुनानै जा मानोना बे COVID-19 जिमान लाइट नुनायाव इमान लाइट नङा मानसिफोरा किसुमाना जेबो नङा होननानै बेफोरखौ उरायो जाय बिसोरसो मिथिगौ मानोना जोंनि इयावबो बहुत मानसिनियानो जाबाय दिनैयालासे थ' बेनिखायनो बे जिनिसनिफ्राय बासिनानै थाबानो जाबाय एसे जाय समावथ' मानसिया बुङो जेबो नङा जेथिया जेब्ला जायो मानसिया अब्लासो बुजियो एलार्ट थाबानो जाबाय आरो गरम जाकेट गाननानै गिदिंबाय थाबानो जाबाय नै बुरैनोबो आं थांनाय बोसोर बायनायखौनो गानहोदो आंबो थांनाय बोसोरनिखौनो गानदो बेसां बायनो आरो नङा होमबा बेफोरथ' हामा जानाय बुस्थु नङा थ' बेफोराव फैसाफोरबो खरस खालामनो लुबैबावदो नोङो नांगौ दे होमबालाय रायजोफोर लोगो मोनलायगोन बे जायगायाव मौ नेक्स्ट मोनसे अरे मोनोबो खामना यार रागा जोंनानै बागर जुबलांबाय सब रागा नङा चेनेल पेनेल नङा आङो खामखालि आङो थ' रायजोफोर बिदि आंनो चेनेलखौ होगोन ना होआ एखौ पात्ता गैला थ' थेंक इउ बयबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनसिगोन बेसां अनबाबो अनाबाबो आं चेनेल नोंनिखौ एक्टिभ खालामखाया गोजोन्थों जय बर' हारिनि जय रायजोफोर बाय लोगो मोनलायगोन गाबोन समनिया
걸때나는 진그랑 신는나 비다. 걸때बाबो दिहुन खालिया अखार खालिया इफोरो जेमान बुंबाबो होआ आङो नोंनो मिथिबाय आं हासिङावलाय एक्टिभ होनना लाबालाय एक्टिभ खालामनो नों मायबा रोंगौ हाय बन्द' खालामदो जाबाय दियावबो